जोंहानि लकेल गार्डेन बिबार बारि बिबारा बारोबोला गावदाङैनो बारखायो सना रे दाउ मासेखौ मोरोङाया बोरै जाखैलाय बिनानावालाय बिदिया माने दैनिल' नै दैनि दैबायमोन दाउआनो माने बेमार नङामोन नै बिदि दाउदैया ओमफ्राय नै दाउदैयानो गुरुबथेना दंमोन दाउदै गोरा दाउदैयानो गिरिबथेदों नै या दे मोजां थिखोदो गोग्लैगोन बोरैबा सेस 10,000 11,000नि मुङा हेल' लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय दिनैहाय फुङावनो मा जादों नोंथांमोना मिथिगौ मामि मा जादों होनदों दाउ बिदै दैनायानो हनै बेमार जाबाय बर'नि लाइदिं जायो नै जोंनि दाउ लकेला मासे थिनथ'नानै दङ नै हरावहाय टिभि नायब्रेदों दां नै नै एसे होलांदो थो हरै दाथाथे सासे हरै दाथाथे होनबाय दे हनै थांबाय हरै होदो दाथाथे बोरो दाउ मासेखौ मोरोङाया बोरै जाखैलाय बिनानावालाय ए सोलांबायसो माबा सिङावसो हनै बिदि दैखाबायमोन बिदिया मोनसे मामिया बेनो ए गैलालाय बिदि दैखाबायमोन नै बिदिया माने दैनिल' नै दैनि दैबायमोन हनै आरो खारबावबायसो हनैसो हनै या गैलैयो ओइलाय बेयाव दं मामि मामि बिदिलाय दं नै नायसै दे हमदो दे बेखौ मोरोंबाथाय गैलैलै नोङो दे मोजां हमदो मोनसै नै आरो हगारबाव नै ओइलाय एथ' खनाव थाखाबाय दे मोजां हमदो बेनो बे मासेल' खाना बेयावहाय मामिया थादोरा नोङो ओरैजों साइनासो दे आइयै जि मोजां थाबाय हनै बेयावहाय मान बेमार जालाबायनांगौ बेलाय खय केजि जादों सुनोसै एबार नै गांखंआ हेमा लाबोदो बे गांखंआ हेमानो हो गांखंआ 1 केजि 700 ग्राम ना बेसेबां माबा दिनै दाउ बिदै दैनाय मोनजासिगोन लकेल दे माजों सङो ओमफ्राय मामि बाहादजा गांफुइखादों नोंनि नै माबा दै गुदुङाव होनांगौ नै इदिं बुसै लोगोफोर नैलाय नै नुवाखै देलाय गोमोल' नै गोमोल' खानो नैलाय या अयथासार गोमो नै जोंना मामिया सिथ्ला सिबजेनबाय नै दानो ने सिथ्ला सिबगासिनो फेमिलि ब्लग रायो फेमिलि ब्लग मामि फेमिलि ब्लगखौबो नायनो लुबैयोना मानसिफ्रा नङा होमबा लोगोफोर फेमिलि ब्लगखौबो नायनो लुबैयोना ओमफ्राय इथिं दङ जाहैबाय जोंनि बिबार गेवलां गेवथां बिबार नै बारना दं जोंहानि लकेल गार्डेन बिबार बारि बिबारा बारोबोला गावदाङैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ जोंनिनो दायथ' नैबे जाहैबाय दाउला खिंगुर ओमफ्राय मा नाम होनोथाय बिबारखौ आंथ' बारा मिथिजोबा जोंना मामिया बिराद बिबार गायो नालाय नै बेबो बिराद समायनाल'खा बिबारा ओमफ्राय नै बिथिं दङ जाहैबाय जोंनि मैगंनि बारि ओरै मुला कफि लाफा मा दंथाय ओमफ्राय दुन्दिया सामब्राम बिलाइनो बे मा होनोमोनलाय मटर साना ना मा होनो बे दंजोबो नै निजिमा नै लोथो फोथोल' खानै बरिया
जादोंना जायाखैमोनथाय दां बेमारा जादोंना जायाखैमोनथाय ना जादों बेमार जायाखैमोन दां बोरैबाबा गोजां बोथोराव बिदि थाखायो ओमफ्राय बाबाया जाबाय होनबाय मोनजानायनिसो बाबाया मोनजानायनिसो बुंबाय नामा मोनजानायनि बुंखो ना माखो खमायनानै आद्रि आद्रि थैहोबाय बर' दिनावनो सेस सेस बिसोर दाजाथोंसै बेमारा दे नोंसोर दा फै खालां थां बेल' नङा लोगोफोर दे लकेलावहा जोंना आरो दंबावो बायहेरायाव बेरायहैबाय बिसोरो हौरै बेरायलाबायबाय माबा 15 थाखा आयौ बेनो गारि फुलांबाय दाख्लै मासे बाइक मासे गारि फुथारलाबायनो नै बिनि बिमानि फिसाखौहाय दाउआनो माने बेमार नङामोन नै बिदि दाउदैया ओमफ्राय नै दाउदैयानो गुरुबथेना दंमोन दाउदै गोरा दाउदैयानो गिरिबथेदों नै गिरिबथेदों मेजेमाथ' अयथासारखानै बेमार जायाखै होनब्ला दाउआ ने बेमार जादोंना मोनजालायबाय जोङो नैबे जाहैबाय लोगोफोर वाटार पाम्प पेट्रलनि गयबारियाव दै होनो थाखाय बेखौ बाबाया बायना लाबोदों नैबे मटरखौहाय ना मामिया नामा देखेनो दे माने जोंना बागाना मेसें बोथोरावहाय एसे रानो नालाय बेखायनो गय बागानावहाय दै होनो थाखाय बेखौ बायना लाबोदों बाबाया दा जों बेखौ लांनोसै बागानावहाय काराव थिखोनोसै दा मामिया दे हारसिं हागोन ना आंखौ थिखोनो नङा देखियो जानाङा ओइ रेजेंसो माथो आं थिखोनायसो दे नोंदि थिखोनो होनायल' जों देसाय मामिया केमेरामेन जादों मेसिन गोदान नायनि माखासे गोदान होलांना हो बांद्राय जाब्रेयो थिखांनो हाया नै नुदों केमेरामेना मामिसो या दे मोजां थिखोदो गोग्लैगोन बोरैबा सेस 10,000 11,000नि मुङा गोजाव आयै जाबाय फुल फुलसो गलांगासिनो नामा दैयालाय औ सांबाय थायो हनै थांथों रा माथो जादों दे जाबाय फुल जाया फुलसो गलांबाय थायो बोरो दा दैया लोमला जेनबाय लोगोफोर नै दै बोहैजेनबाय दंग' नै बेनो जाहैबाय बागान जोंहानि बागान गय बागान